दाथ' जोंनिफ्राय जेनेबा हाउस टु हाउस सार्भे जाखायो टिचारफोरखौ जों खालामनो होयो दा सार्भे मथेनो आसलते जिखिनि पपुलेसन थानांगौ गैखालानखा जोनोमखौनो होला सासे बा सानै होयो बेखौबो इंलिश मिडियाम बा UN एकाडेमि बायदिसिनायावसो होखायोखा दा जि साफा सानै रेजेरनानै थालांनाय बेखौसो जोंनियाव फैयो आरो जेब्लानोखि फोरोंगिरिया क्लास वाइज हायोबाथ' होनांगौ होयोब्ला जोंनिया सोलोंथाइया प्राइभेट स्कुलनिफ्राय बहुत मोजां जागोन जोंनि फोरोंगिरिफ्रा बहुत एक्टिभ बहुत मोजां ट्रेन टिचार गोजा हिसाबाव जिखिनि जोङो गार्जेननिफ्राय कपारेट मोनाखै बिदिबो मोनाखै बिनि गेजेरावबो स्ट्रागल खालामगासिनो टिचारफोरा आरो सोलोंथाइ होनानै बहुत मोजां मोजां थारमाने बर'नि हाथरखि बहनदों आरो बहनबाय थागोन खिन्थु क्लास वाइज टिचार होनो हायाखै बे बुस्थुआनो जितु सिस्टेम गभर्नमेन्टनि जितुनिखि पलिसि बेयावनो गैया बे हिसाबाव जोङो बुंनोल' हागौ खिन्थु जों जेबो खालामनो हाया बे बुस्थुआ फोरोंगिरि गैया समस्या दङ बे गैया नङा दंखायो आरो गभर्नमेन्टआ मोनसे सार्भिस रुल बानायदों जे 31नि गोजौब्ला टिचार कम्पालसरि RT एक्ट मथे होखानांगोनखा आरो 31नि गाहायाव होनांगोन होननानै बुंदों दा थाङै थुङै समस्या जाहैदों जोंनि बर' मिडियामनि बेलायावसो जाहैदों दा आङो एक्सारसाइज खालामनानै आंनि ब्लग हिसाबै आं एनालाइस खालामनानै नायोब्ला 117 LP स्कुलाव थारमाने 30नि बिल' एनरलमेन्टनि स्कुल दङ दा बे हिसाबाव बेफोराव मास्टर सानैया थानो मोना दा सिंगोल थानांगौ बा मानो 30नि गाहायाव थानो मोनखो बिनि जबाबखौ जों होनांगोन होननानै दाखालि मन्थ्रिया बुंदों लोगोसे आसामिस मिडियामफ्रावबो दङ बिदि समस्या होमबाबो जोंनिख्रुइ बहुत खम आरो बे जिहेतु टिचार एपइन्टमेन्ट जायाखै खम जादों आरो जितु टिचार एपइन्टमेन्ट बे जितु गभर्नमेन्टनि जोंनि लेभेल नङा जे COC जों क्लास थारमाने सार्कोल अफ कनसार्न जितु जोंनि नङा बेखौ टिचार बा जोंनि लेभेलाव जोङो बेखौ खरसाया बे बुस्थुखौ एकदम पुरा गभर्नमेन्ट सायाव डिपेन्ड खालामो आरो जेब्लानोखि फोरोंगिरिया क्लास वाइज हायोबाथ' होनांगौ होयोब्ला जोंनिया सोलोंथाइया प्राइभेट स्कुलनिफ्राय बहुत मोजां जागोन जोंनि फोरोंगिरिफ्रा बहुत एक्टिभ बहुत मोजां ट्रेन टिचार गोजा हिसाबाव जिखिनि जोङो गार्जेननिफ्राय कपारेट मोनाखै बिदिबो मोनाखै बिनि गेजेरावबो स्ट्रागल खालामगासिनो टिचारफोरा आरो सोलोंथाइ होनानै बहुत मोजां मोजां थारमाने बर'नि हाथरखि बहनदों आरो बहनबाय थागोन खिन्थु क्लास वाइज टिचार होनो हायाखै बे बुस्थुआनो जितु सिस्टेम गभर्नमेन्टनि जितुनिखि पलिसि बेयावनो गैया बे हिसाबाव जोङो बुंनोल' हागौ खिन्थु जों जेबो खालामनो हाया बे बुस्थुआ मारिनांगोन दा बे हिसाबै माबायदि मा थांखि लानानै खामानि मावनोसै दाथ' जोंनिफ्राय जेनेबा हाउस टु हाउस सार्भे जाखायो टिचारफोरखौ जों खालामनो होयो दा सार्भे मथेनो आसलते जिखिनि पपुलेसन थानांगौ गैखालानखा जोनोमखौनो होला सासे बा सानै होयो बेखौबो इंलिश मिडियाम बा UN एकाडेमि बायदिसिनायावसो होखायोखा दा जि साफा सानै रेजेरनानै थालांनाय बेखौसो जोंनियाव फैयो दा बे हिसाबाव जोङो नागिरनानैनो मोनखाया गैखायानोखा ओंखायनो दा सरजाबनाय खोथा बुंदों स्कुलखौ जेनेबा गंनैजों गंथामजों खालामनो नागिरदों ओमफ्राय क्लास्टार अफ मा होनना बुङो सेन्टार अफ एक्सिलेन्स खालामनो नागिरदों गभर्नमेन्टआ दा बेखौ जुदि सापर्ट खालामोब्ला गंब्रै स्कुलखौ ज' खालामनानै 200 जुदि एनरलमेन्ट जायोब्ला बेयाव 2.5 बिगा हा थायोब्ला बेयाव जुदि 8टा क्लासरुम थानांगौ ओमफ्राय गासिबो फेसिलिटि थारमाने क्लासनिफ्राय आदि करे ओमफ्राय मिड डे मिलनि जानो थाखाय रुम थानांगौ हेडमास्टार रुम थानांगौ एसिस्टेन्ट टिचारफोरनि रुम थानांगौ नैबे खोथाखौ साउथनि जितुनिखि माबा दं बेखौ लानानै जोंनावबो बे लाबोदों आरो जोंखौ दा खालामनो होदों सार्भे बे हिसाबै बे जितुनिखि बाहायबा सेन्टार अफ एक्सिलेन्स बेखौ जुदि खालामनो हायोब्ला होमबाना जोंनिया आपत्ति खालामलायाबा गंथामजों गंब्रैजों ज' खालामनानै जुदि मोजां क्वालिटि इडुकेसन जुदि जोंनि गथ' गथायनो होनो हायोब्ला बिराद मोजां जायो होनना आं सानो खिन्थु बे आसलते बर' मिडियाम स्कुल बन्द' खालामनाय होननानै बुंगोन हागौ बेलेगा खिन्थु जिहेतु गभर्नमेन्टनि मथे नायनो थाङोब्ला बा जोङो निजे माबाजों ब्रेनजों जुदि नायोब्ला एक्सुवेलि बे बुस्थुखौ मोनसे जायगायाव थागोन गंथाम स्कुलावनो थागोन गोदोबो 20 किल'मिटार 30 किल'मिटार हाग्रा बंग्रा लामा गैयामोन बे समाव फरायदोंमोन खिन्थु दाथ' जिहेतु लामा सामा बिराद मोजां 3 किल'मिटारखौ थांनो हाखायो 2 किल'मिटार थांनो हाखायो दानिया खुनु समस्या गैया खिन्थु दा जों ओरैबायदि जाबाय जे 1 किल'मिटारबो जों दोरनो हाया 1 किल'मिटार नांथारगौ जोंनो स्कुल बे बुस्थुआ साननाया जोंना थानायनि थाखायनो बिथिं गथ'बो गैया स्कुलावबो थानांगौ जों हगारा रायजोआ बुङो ओमफ्राय गथ'बो गैया बिराद गिदिर समस्यायाव दं खिन्थु बिदि खालामोब्ला जाथियानो सेस जागोन ओंखायनो आं सानो मा बे जिथुनि सेन्टार अफ एक्सिलेन्स बेखौ जुदि खालामोब्ला एकदम गासिबो टिचार जुदि साफिसियेन्ट जुदि थायोब्ला गथ' गथाय साफिसियेन्ट थायोब्ला हाइ क्वालिटि थायोब्ला लाइब्रेरि रुम थायोब्ला कम्पिउटारनि सिस्टेम जुदि थायोब्ला होमबालाय जोङो बर' मिडियामनि गथ'फोरखौबो थारमाने क्वालिटि इडुकेसन होनो हागोन आं सानो बे बुस्थुखौथ' जेनेबा गार्जेननि सायाव सोनारो गार्जेननि सेन्टिमेन्टआव सोनारो दा जों जेनेबा
टिचारफोराबो बा जोंबो बुङो बहुत बुजायो जिहेतु जोङो जाथि हिसाबै गावनि माबाखौ फोथांना लाखिनांगौ गावनि मिडियामखौ फोथांना लाखिनांगौ बेखौ जों बुङो बुंबाबो थारमाने बयबो थारमाने बे साननाया दं जे बुस्थुखौ इंलिस मिडियामाव फरायोब्ला प्राइभेट स्कुलाव फरायोब्ला एखेबारे आङो डाक्टर इन्जिनियार आइ एस अफिसार जागोन होननानै एसे भुल थारमाने रं कनसेपसन मोनसे दङ ओमफ्राय होनानै बिदि गैयि मानसियाबो मा खालामो इंलिस मिडियामफ्राव होनोसै होनानै क्लास 4, 5 6 दावखोनोसै होना हाला थारमाने आरो जोंनियावनो लाफिनो बे बुस्थुआ मोनसे समस्या दङ खिन्थु जोंनि गेजेराव बे थारमाने मानसिफोरनाव ओरैबायदि मोनसे हाबना दं ट्रेन्ड मोनसे हाबना दं जे बुस्थु इंलिस मिडियामाव फरायबासो मानसि जाहैयो बर' मिडियामाव फरायबा बिमानि रावजों फरायबा जेबो जाहैनो हाया बेखौ सानो दा जिहेतु डिग्रियालागै जुदि बर' मिडियामजों फरायनो हायोब्ला फरिखाबो होनो खाबु होबाय गोदो जेरै मेट्रिक पास जानायलागै इंलिसाव डाइरेक्ट थाङोमोन बिराद खस्थ' मोनो होननानै बुङो दा जिहेतु सुबिदाखौ होलांगासिनो दं गोजौआलागै आरो गावनि माबाजोंनो फरिखा होनाय जेने कम्पिटिटिभ एग्जामबो होनानै बिदि सुबिदा खालामबाय थादों गतिके बे बुस्थुखौ सोलायोब्ला निस्सय बुस्थु इंलिस मिडियाम बा बेलेगाव थांनाय माबाया आरो जितु सेन्टार अफ एक्सिलेन्स बे जायोब्ला बेखौ जुदि मोजां नुयोब्ला गोजौनि पर्यायावनो फैफिनगोन बायदि आं सानो दाथ' समाजनि मोजां जुदि माबाखौ हास्थायोब्ला सोलोंथाइयानो खालामनो हागोन बेलेग रावबो हाखाया दा जोंनि बेकबन होनना बुङो सोलोंथाइखौ आरो बेकबनाव जायफोर दङ बेफोरखौ बिराद खस्थ' खालामो खिन्थु जोंनि पाब्लिकआ जिबायदि सापर्ट होनांगौ बे होयिनि थाखाय बे बुस्थुआ फेलार जायो ओमफ्राय गभर्नमेन्टआबो सोलोंथाइनि बेलायाव नांगौनिख्रुइ बारा थारमाने सिन्था खालामो आरो बहुत सुबिदा होदों मिड डे मिलनिफ्राय फ्रि टेक्सट बुकनिफ्राय इउनिफर्मनिफ्राय गासिबो खरस खालामनानै सुबिदा मोनसेयावबो जोंनिया साननाया दाबो सोलायाखै दा बे हिसाबावनो बेफोरखौ सोलायनांगौ गाव गावनि गथ'खौ जोंनि स्कुलाव हरनांगौ गाव गावनो नोजोर होनांगौ आरो दा जिहेतु अनलाइन सिस्टेम खालामदों एटेन्डेन्सबो स्टुडेन्टआनो जा बा टिचारानो जा कुनु गावबो थगायनो हाया आरो गथ'फोराव स्कुलाव फैनो होननानै बबेबा लामायाव थाखुमानाय बबेबा सिनेमा नायखुमानाय बिदि खालामनो हानाय बेबस्था गैला दा अनलाइन जाथारगोन सोर माला एबसेन्ट दंमोन सानबेसे एबसेन्ट दं बे पुरा ओंखारजोबखागोनखा गतिके बे सिस्टेमाव थांबाय थायोब्ला मोजां जाहैखागोन आरो बै जिथुनिखि रायजोफ्राबो जिथु भुल धारना दं बेबो सोलायहैगोन आरो जोंनि फोरोंगिरिफ्राबो दा जिहेतु डिजिटेल सिस्टेम बेयाव गोदानै मोनदों गोदोनि सिस्टेमाव दंमोन दा गोदान सिस्टेमा एसे खस्थ' बायदि मोनदों खिन्थु दा लासै लासै बे थाङोब्ला इजिनिफ्राय इजिसो मोनगोन आरो बुस्थुखौ कम्पिटिटिभ एग्जाम अल इन्डिया बा वर्ल्डआव जिथु सोलिबाय थादों बेजों जोंबो समान ज' दंफायो बे बुस्थुआ गावनाव भाबाव फैगोन ओमफ्राय आरो बांसिन मावनो मोनसे गोसोआव बोलो मोनगोन होननानै आं सानो थेंक इउ